हाय फेमिलि, दिनैहाय आङो मोनसे जायगायाव थांनो ओंखारदों आरो बेखौ बे जायगायावहाय गाबोनहाय जोंनि मानगोनां मामाया फैगोन बेखेवनो थाखाय। आरो खोनानो मोनदों मोनसे कलेजाहाय टाउननिफ्राय एंगारनानै बै गुबुन दाबसे जायगायावसो थांसिगोन होननानै दा बेखौ मामायाहाय गायसनफैसिगोन आरोखि ना। अबे कलेजाहाय जोंनि बावखुंग्रि सेरावहाय थांगोन बेखौ नायनोसै ना, फैदो। फाइनालि दा सौफैबाय। ओमफ्राय नोंथांमोनहाबो नायदो माबायदि जायगायाहाय। बावखुंग्रिया बैथिंनो ओइहाय, आरो बेयो जाबाय बेसेबांबा गिदिर 1 2 3 4 5 6 थाला, 6 थाला। बानायगासिनो दङ, मा मा खालामगासिनो दं बेखौ बिथांमोना खालामगासिनो दं। फुलबो होगासिनो दङ। बे फुलिखौ मोनबा लागौ आङो, बे फुलिखौ जि साइस जायो। गोदोनि फुलफ्रा जि मोजां मोजां साजायदों, बैथिंबो साजायगासिनो दङ। दानिया फैदो नायदो, 1 2 3 4 5 6 थाला। दा नैबेहाय फैगोन जोंनि मामाया गाबोनहाय बेखौ अपेनिं खालामफैगोन। दा बेनिनो नायदिंगासिनो दङ, चेकिं खालामगासिनो दङ ओमफ्राय मा मा दं मा मा गैया बेफोरखौहाय दा एसे देखायनो बै बाहेरानिफ्राय। ओमफ्राय हाजोआ थाबाय, बावखुंग्रि हाजोआ थाबाय बैथिंजाय, बिथिं थाबाय बावखुंग्रि हाजो। ओरै थांबाय बेजोंहाय दिरबिल दिब्लाइ, बेजोंहाय जाबाय सर्टकाट थाङो, बेजों हाजो गाखोलांबाय, हाजो सा सा थाङो बेजोंहाय। ओरैहाय थांबाय हाजो सा सा दिरबिल दिब्लाइ। ओमफ्राय बिथिंनो अफायबा दैबो दङ, दुगैग्रा दुगैजाग्रा साहा दखान। दा नायदो माला माला जे बानायखो, माला माला कमप्लिट जाखो फात्ताखौनो मोनस्लाबा। सोरबा सोरबा जायगानि मानसिब्लाबो एक्सुवेलि आङो सिगाङावहाय एसे नुलांखानाय, ओमफ्राय माखासे बिथांमोनाहाय बाहाय जे बिदि जादों बेखौहाय मिथिया। जायगासिनो दं, बानायगासिनो दङ। आरो बेजोंहाय ओरै हाइ फाइ लामा जानो हासिगौ। दा बाहाय दखान होयोबा दखानदारफ्रा बाहाय एसे डेभेलप जासिगोन आरो जायगायाबो एसे डेभेलप जासिगोन। दा बेजोंहाय साजायगासिनो दं, बानायगासिनो दं, चेकिं बानायगासिनो दं, मा मा दं मा मा गैया। हा बे माबा जाबनायावहाय औ आदसा नै बिदिखौ ना, बिदिखौहाय नै माबायदि जाबो बेफोरलाय बेसेबां बेसेबां दामथो जाखो? न'फ्राव जाबनो जि मोजांना बिदिया, सुमु सुमु आरामनो। गुड बुस्थु। दा एडिसि डिसि बायद'मोनाहाय बाहाय फैजोब्बाय, एसपि डिएसपि बायद'मोना फैजोब्बाय, सारमोना चेकिं बानायखांजोब्बाय। गाबोनहाय बावहाय जासिगोन प्रग्राम। अब्ला बेनोसै नोंसिनिसिम आंनिफ्राय मेसेज होनांगौआ। आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलावहाय गोदानबा साबसक्राइब आरो शेयार खालामना थां, आरो फेसबुकनि जायखिनि बिथांमोन नुदोंब्ला जाहाथे फल' आरो शेयार खालामना थां। बेल' खालामाबो जागोन बे ना मा होनो।